सिनगोन खानायखौ आयु आयु जाबायहाय हेलो गुबुन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ सब्सक्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो सब्सक्राइब खालामनाय समावहाय जाहाथे बेल आइकनखौ थुनो दाबाव गोदान गोदान भिडिअसफोर होयोबा नोंथांमोना नटिफिकेशन मोनैनि थाखाय आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट्स मोननानै आं बिराद मोजां मोनो आरोना कमेन्ट्स फरायनानैहाय ओमफ्राय मोजां मोजां कमेन्ट्सनि गेजेरजों जे आंखौ माने मोजां मोनहैयो बेनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्रायहाय थ' दिनैबो नायलांबाय थादो दिनै नोंथांमोनजों जायगा शेयार खालामलांनो हायो थुदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै ना मा होनो नै टेबोला बेनि ओंखाम जाग्रा नायगोन नैबे सेस बुद्रुलाजोबो माबालाजोबो बियो माने नायगोन बे खना खना नैबे मैला जाजोब्बाय बेखौनो मानजिनि आङो नै नायगोन नै मा अबस्था जाखो बेखौ बुद्रुलाबायो बे मालाबा मालाबा ओमफ्राय अबस्था गैयै जाजोब्बाय नै एफा मोजांमोन बे टेबोलाहाय नैबावबो सोग्रा जिनिस दंखायोमोन बेबायदि गब्लं गब्लं नङा ओमफ्रायहाय बेखौ सोबाथाय सेस बख'नानै गारजोबो आरोना बियो ओंखायनो दोनबायसो बेखौहाय मासि जानाव हरबाय इसोर आं उनाव देरबा होजागौमोन दा नै दासो साफा स्रां नुबाय नै मोननैखौबो मानजिजोब्बाय दा सान्दुङाव दसे थानोसै रानजासे नै बियो दाबो नै ओंखारहां जाबोबाय माने दुंखागोन आरोना बेबायदि टाइपनि नै आयु नै क्रिम फुनदो आयु गन्थं नाजादों गन्थं लावनायनि इस औ दे नाया इसोर नादों गन्थं नादों मोखां फुगारदों क्रिम फुनदों नोंना आबै माला सिनगोन खानायखौ आयु आयु जाबायहाय मोजांसो मोनदों बेनि खानायखौ मोजां मोनदों आयु मा बिलाय बे मा बे बाव दाफाव पाउडारखौ दाफावनि बाफाव पाउडारसो दा पाउडार होनलाय गुरु पाउडार फाव आयु ओइ नै आंहा मा सुस्रांदों बेहा ओमफ्राय मा लानानै खारदों नै नायगोन सि दोननोसो सुदों मानजिदों ओरैनो दोनबाय थानायखाय बेहा नै हनै गोलैसै नुबाय फावा मा मोजां थायो नै मैला जाजोब्बाय सोर साखायाव सेस नुवाखै बिदि जायो सुदों दाबोनो रानाखै मैला खालामजोब्बाय मा फाव दे नै मा सुनाय जोबखो दख'ना बेखौबो माइदि होलायबाय ओंखामजोंहाय ओमफ्राय बेखौ माने माबाजों दाख्लै सासे आगैया बुंहरदोंमोन आरोना रिबायफोर बांद्राय खस्थ' गैया होननानैहाय ओमफ्राय बे आइयानो माने ओंखाम माइदिखौनो मोजां मोनो आरोना होनो बेजों रासिन साबसिन जायो होननानैहाय बेखौनो होयो रिबाइबखौबो होजायोमोन होननाया आं बुंदोंमोन रिबाइबबो होजायो होननानैहाय बे इजि प्रसेस नालाय थ' खिन्थु आइया मालाय बेखौनो मोजां मोनो बेबायदि गोदोनिफ्रायनो बिदिखौनो होबोयो होननानैहाय बेबायदिनो होयो आरोना ओमफ्राय नै जोमग्रा सुबाय ओमफ्राय नै बेयावहाय बिबार फोरानदों बेखौ लोंनो नै बे सुनायफोरखौ गासिखौबो माबाजोब्बाय मा होनो गोजौआवसो थिखोजोबनांबाय आरोना फिसाज्लाया लानानै नङाबा गुलदुं गालदां गेलेबाय थायोना आखाइयाव मा फुनखो नोङो नायनि आखाइयाव मा फुनदों सोरबा हनै फुनना हरबाय आखाइयाव नेल पलिस बेखौनो ओरैल' लागासिनो ओरैल' दिन्दां लाबाय थालाय आखाइखौ दांनो मोना बेखौ दांनो मोना दे नै आसुगुर हानांसिगौ आं आसुगुर हानो थाखायसो नोंखौ जाहोदों बिदि फै आसुगुर हानानै लाग्रोसै औ फैद' आसुगुर हागारसै फैदो औ बेखौ हानोसै बेजों दाङानो मालाय नैबेजों दाङानो फैदो
आं हागारसै फैदो फारसेजों दांलानै जाला नैबेखौ आसुगुर हानांसिगौ हमबाय आङो नै दिन्दां लालायबाय थायो नुदों मालाय दिन्दांल' लाबाय थायो ओमफ्राय नैबे जाग्राखौबो बेजों लानानै जाथ' होनबाय आङो आसुगुर हानो ओमफ्राय लायानो लायानो मालाय आं आसुगुर हानो थाखायसो जाहोदोंमोन बेखौ आसुगुरा मैला जाजोब्बाय नैबेयाव निम दंमोन नालाय ओमफ्राय बे निम दालायखौ दानखाजोब्बाय बांद्राय गोजौ जाबायना बेखायनो एसे दानखानानैहाय एसेल' दोनथ'बाय आरोना रोदोमफिनगोन ना उनावहाय ओमफ्राय नै बे दालायजोंनो हाथाय मानजिदो आङो नै सासेयाबो मानजिगासिनो बेहा माबायदि जादों अबस्थाया र' होनलागासिनो नै नायनि आयो सासे मा जागासिनो बेखौनो बानायगासिनो आङो लास्ट जोब्बाय ओमफ्राय टमप्ला बामजाफैलायबाय बेना फावाहाय जाबावो बाबाया नै थै नङा नै बिटनि फुरि बानायना होदां आथाजोंहाय बेखौनो जानो नागिरदों आंबो दा सावखांजोब्बाय जाजोब्बायबो माखासे बेयाव आंनि आन्था दङ ओमफ्राय नै दालि एसे फिसालानि ओंख्रि दं नालाय बेखौ जानोसै आङो नै दसे फुथ'ग्रोबायसो आङो बेखौहाय नायगोन दुलुरला दुलुरलि जोब मानसियानो गोलैद्ला गोलैद्लि नै दुलुरला दुलुरलि नै आथिङा गाराय माबा जानाया मैलायानो लाजाया नै बे हामबाय बिदि खुख्लाबनानैहाय मुलि फुना होनानैसो हामदों आरोना खुरनायाबो खुख्लाबनाय जायाबानो मोजां मोना मानसिया ओमफ्राय बिदिबासो हामबाय नङाबालाय मुलियालाय फुनदोंमोन होमबाबो हामाखैमोन खिन्थु बिदि खुख्लाबनानै दा हामबाय रानबाय आरो मानला दा मैला जोबनाखै गेलेनाया लासै लासैनो ओमफ्राय हाखु दाखुयै आरोना सिरि सिरि खालामनानै ओमफ्राय हाखु दाखुनो थोरसि लथा दहाय फुंनि जानायफोरखौहाय सुस्रांखांलायबाय आङो ओमफ्राय दासो नै जानायनि लान्चनि रेडि खालामसै आरोना ओमफ्राय दफा दफा नायब्रबबो खालामनांगौ जायो दा आइयाबो हनै मैगं खागासिनो ओंखायनो दा आंनो नै बेयावनो दसे नायब्रबलाय खामानिया खारनानै मावलायनाय बेबायदि जागासिनो आरोना थ' नै आङो थोरसि लथा सुखांबाय ओमफ्राय दा आङो मैगं हानोसै आरोना ओमफ्राय आइयाबो मैगं खाहैदों मैगं हानानै लानोसै ओमफ्राय थाब थाब संनानै लानोसैलाय माने संनोसै ओमफ्रायसो दुगैगोन आङो दाबो दुगैयाखै दुगैया लोबानो नोंथांमोनजों नै फैगासिनो आङो आं दुगैथ'ला दानो ओमफ्राय दा दुगैबाय थानोसै आरोना नै दसे दसे नायब्रबफैनांगौ जायो बेखौ नङाबा गोबाव दोनजाया दसे नायनोसैलाय थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ जायो आरोना नै बेखौ दा पक'रा बानायनो दालि सोमबाय आङो मुसुर दालिया बांद्राय बुरजा गैयामोन नालाय बेखायनो माबाखौबो मुग दालिखौबो होफादेरबाय आं सान्दुङा नायख'लायनो हायै ओमफ्राय नै आलु बागानाव फैलायबाय आङो आलु दोननायावहाय आलु लानानै थांसैलाय आलुआनोसै नालाय जानायाथ' जायाबानो मा खालामजोबनो सेवलाजोबगोन ओंखायनो आंनो जालाबाय थायो आलुफ्राबो गिदिर गिदिर नङाहाय जोंना एसे थेफा थेफा हनै एसे दङलाय गिदिराबो माथो मोनगारबाय नै आयौ आंनि आन्थाल'हाय बिसिना मालाय बेदर दंखायो जाबाय बेनोबा बांद्रायलायसिगोन नै दा दोनसै बैयावहाय आग्लायबा हानानै लाग्रोसै आं बेखौ बेखिनिखौनो लिरखांबाय आङो नै माखासे आग्लायबाय ओमफ्राय आङो न' सिङावनो नै बे उन्दुनायावनो बेखौ नायथावथाव होननानै माबादों बेयावनो लिरबाय आरोना दा बेखौ नै दा सिखारैनि सिगांनो बेखौ आङो एसे मावनानै लाग्रोसै माजों संगोन माजों मागोननो बेखौ खालामनानै लाखानोसै आङो नै सिखारबाय थमफ्लानो संनो मोनासैलाय आंगुर जानो गाबलाबायबाय नै सिखारनानै आंगुर जायो आपेल जादो एसे
फैदो जाहैनोसै फैदो बादाम जायोना जाया जायो फैदो आंगुरबो जायो दा आंगुरबो मोनजागोन दे दङ फैदो बादामबो मोनजागोन दे फैदो सिखारदो औ नै मा मोनजाखो आलमन्ड नै बिगुर जिरना होबाय आङो सोमनानै दोनखानायमोन नालाय औ है बिदि सोमनानै जाया बेखौ आया थोस सोमबाय सदाजों सोमबाय सदाजों ना भिनेगारजों ए होमबालाय सदाजों सोमदो आयौ मानोथो सोमखो ए आयौ मा गेलेनाय जाखो मा बिलाय सोमा बादामसोना बियो बादामखौ सोमा जादो दे जादो जा हानबाय हा फासौ मा फासौ बिलाय मा होनखोथाय आयौ आसुगुरा नोंना हनै आसुगुरा नायलाय माबे नोंना बावबाय नामा नों उन्दुनानै नोंनि आसुगुरा मा फुननायमोनलाय हनै सोर फुना बोदै मादैया बोदैसो बेना फुनना हरदोंना बोदैया नोंखौ मारै लानो थिना ओमफ्राय मारै लानो थिनदों आखाइखौ मारै लानांगौनो नांगोन होनदोंना मारै लानांगौ होनना औ नाङो औ बोदैया ओमफ्राय बिदि लानो थिनदों बिदि लानो थिनदों आखाइया दासो मानो सोनांगौ जाखो ए थोस गाजिनो देलायलायनाय आसुगुर हामाथ' नायने माबायदि फुनदों जे दे जाद' आंबो मोनसे जानोसै दे ए होआ आयौ होआ उन्दुनायनि सिगांनो सोमनानै दोनखादों आं बेखौ ए आयौ नै आंना ओंख्रिया जाबाय हाग्रानि मैथा सिख्लाजों आलुजों दहायनि दालिखौबो सोमनानै दोननाया बेखौहाय ग्राइन्ड खालामनानै बेयाव गासिबो लगायजोब्बाय संख्रि बानलु मा होनो पियास बेखौहाय ओमफ्राय नै बेयावनो दहाय फुरि सावनायाव सावनोसै नै माखासे सावखांबाय ओमफ्राय बे सावबाय थानायावनो जानो लुगैनानै नै ससजों जानो लुगैनानै चिलि ससजों जानो लुगैनानै जाथारबाय आङो नै ओरै माखासे सावगासिनो दं हाग्रानि मैथा सिख्लाजों दाउजों बे ओंख्रिया नै दे एम्बुखौ मारै बारो दे खिथादो दे आयौ एम्बु बारदों आयौ एम्बु बारनो रोंगौ आयौ नै मा जाखो बिलाय मावजिसो जाबाय बिलाय नोंसो ओरै बारलांखो एम्बु बारदों एम्बु बारदों आयौ आंखौ दाहोसै आं गियो आयौ एम्बुआ जा गिदिर आयौ एम्बुआ बाख्लायबोबाय आयौ दाना आयौ एम्बुआ आयदै दाना आयौ एम्बुआ जा गिदिर
Ay, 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 ay. Này first time दिनैसो जाफेर नागिरदों आङो बे हाग्रानि मेथाइ सिख्लाजों आलुजोंखौहाय दस्राजोंसो जाफेरबाय आलुजों जाफेराखैमोन जाफेराखैना आइ जोंहा जानानै लाग्रोसै नै माबायदिथाय जा गोथाव आंना लोगो जाफाग्राया दुस्थ'सो खालामो मा जादों नोङो वे थाइबें होनलाय थाइबें जादो दे नोंना बिगुरखौसो जायो थाइबेंआ औ थाइबें बे थाइबें नङाहाय बे पकरासो बेलाय थाइबें आयौहाय मा थाइबें बेलाय मानो थाइबेंखौ बिदि जाखो बिगुरखौ हा मोजां ए मोजां गोथाव जादो दे Apa na? Terus apa na? Mami apa itu? नै दा बेलासियाव सावनो थाखाय नैबे जेवारिखौ रेडि खालामबाय आङो बेनो जाहैबाय नै बेबायदि मोनब्रै मोखां बेबायदि मोनब्रै अर सावगोन आरोना बेयावबो मोनसे बेबायदि मोनब्रै सावगोन आरोना दिनैहाय माने बेबायदि सावनांगौ होनना बुंदों आरोना बेफोरो बे जाहैबाय जायफोर फोथायग्राफोरनि थाखायसो आरोना जुदि होमबा फोथायग्रा नङाबा बेफोराव जेबो नङा गावबा गावनि फोथायनायसो नालाय बेफोरो ओमफ्रायहाय बेनो आरो दा बेनि थाखाय दा रेडि खालामखाबाय ओमफ्राय दा बेखौहाय 8:18 दा बेलासियाव मेन गेटनि बायरायावहाय सावगोन शनिदेबनि थाखाय बियो जायफोर फोथायो शनिदेबा मानि थाखाय बयबो मिन्थिखायो जाहैबाय दा बेखौ आङो बुंलायलायला थ' दिनैहाय मा होनो अमाबैसाबो गोलैदों सैत्र मासनि अमाबैसा जाहैबाय बियो थ' दिनै बिराद मोजां दिन आरोना बे शनिदेबखौ फुजा खालामनायनि बेखायनो दिनै सावनो थाखाय नै आं रेडि खालामनानै दोनबाय होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं